थांनाय जितु एसेम्बलि सेसन बे एसेम्बलि सेसनाव गोबां माखासे डिसिसनफोर लादों जिहेतु जोंनाव पन्चायत गैया पन्चायतनि अल्टारनेटिभ जोंनाव भिसिडिसि दङ नाथाय बेयो जाबाय इलेक्टेड बडि नङा बेनो माने नमिनेटेड मोनसे बडि जायनि थाखाय इलेक्टेड बडि थानायाव जेरैबायदि खामानि जायो खिन्थु इलेक्टेड बडि नङाबा बियो जाया एक्जेक्टलि दा मिउनिसिपालिटिफ्राबो बेबायदिनो जानानै दङ मालायफोरना इलेक्सन जाखांबाय खिन्थु 6 शिड्युलाव जोंहा बेबायदि प्रभिजन गैया मानोना भारतआव मोनथाम लेयारनिल' इलेक्सन जायो एमपि इलेक्सन एमएलए इलेक्सन आरो मोनसेया जाबाय पन्चायत इलेक्सन दा बिटिसिआव जुदि जोङो टाउन इलेक्सन खुङोबा मोनब्रै जायो भिसिडिसि इलेक्सन खुङोबा मोनब्रै जायो जायहा जोंनि कनस्टिटिउसनाव गैया दा कनस्टिटिउसनखौ जोङो एमेन्डमेन्ट खालामनांगौ दा जों नुदों मिज'रामनि माखासे मार काउन्सिल बायदिसिनाफ्राव जायो जों लुबैदों थांनाय बोसोर आगोलनिफ्रायनो जों बुंदों बिसेसकरि जों जेब्ला जोंनि पार्टिया अपोजिसनाव दंमोन अब्ला जों बुंदों जे नर्थ इस्टनि माखासे 6 शिड्युल ओनसोलावबो जे भिसिडिसि इलेक्सनफोर जायो गतिके जोंनावबो बे जानांगौ दा बेफोर खामानिफोरखौ जों मावदों नाथाय बेवहाय एसे एमेन्डमेन्टनि बाथ्रा दं थांनाय सरकारा बेखौ खालामलाङाखै दा जिहेतु जोंनि सरकारा दासो माने 2 बोसोरनि एसेल' बांदों गतिके बे एमेन्डमेन्ट खालामनाय बायदिसिना प्रसेसा एसे गोलाव जागोन खिन्थु जों लुबैयो जोंनि हान्जाया जे जोंनाबो बेबायदि माने इलेक्सन जानांगौ मानोना इलेक्टेड बडिनो जेसेबां गभर्नमेन्ट अफ इन्डिया फैसा हरो इलेक्टेड नङाबा नमिनेटेड बडिफोरनो इसेबां फैसा हरा थ' बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै जोङो मोजां मोनदों थ' एबारनि मोनसे आसाम सरकारा मोनसे डिसिसन लादों जे पार रेभिनिउ भिलेज माने भिलेज फाउन्डेसन डे खालामगोन स्पर्ट्स इभेन्ट खालामगोन कालचारेल इभेन्ट खालामगोन आरो बिसोरनो राङारि अनसुंथाइ हरगोन दा बे बाथ्राफोरखौ जोङो दा फोसावबाय थादों जाहाथे जोंनि मानसिफ्रा जेन' सांग्रां जायो मानोना रेभिनिउ भिलेज होननानै बुङोबा बिनि सिङाव दरथाम दरब्रै फिसा फिसा गामि थायो गतिके ज' जानानै जाहाथे बे मोनथाम जे इभेन्ट जोंनो हरगासिनो दङ बेखौ जों जाहाथे जयै मावफुंनानै लानो हायो बा बेबायदिनो आसाम सरकारा जुदि रेभिनिउ भिलेजाव बायदिसिना जुदि हरोबा बेफोरखौ जाहाथे जों मोनफुङो बा बेफोरखौ मावफुंनो थानायनि थाखाय जाहाथे जों दानिफ्राय साखाफारा जानो हायो जोंबो बेफोर बाथ्राखौ फोसावगासिनो दङ। थेंक इउ सार।